बाक्सु आयो अन्थाव बाथावनो आंनि बाक्सुआ उन्दुलांबाय गथ'आ नानिया। ओइ नानि बाक्सु मासे किउट जायोब्रा नोंसोरलाय सैमायानो जा मावजियानो जा अमायानो जा मासे किउट आं मानो एसेबां मोजां मोनो मानो एसेबां अननो ओंखारो दै नाथाय साला सोरबा सोरबि अननायानो थाङा गाइखेर गारिफोरावनो बस्थायाव सोबाय ओमफ्राय अबावबा गारना फैबाय ओरैबायदि माने फाफ्लि मानसिफोरबो दङ। ओरै खमसे खम गाइखेरखौथ' गारनो हो गोरलै गोरलै बिसोरो मा मावना जागोन बिसोरनियाबोथ' जिउ दङना बिसोरनियाबो सायो बिसोरबो गाङो उखैयो अननाय मोनो लुबैयो। दाथ' आंखौ सोरबा सोरबि मेगनसो साग्रा जाबाय मावजि फिसिनायखाय दरखार गैया आंनिसो गोसो नोंसोरा फिसियो फिसिया नोंसोरनि गोसो बेनिखायनो मालायखौबो बाधाबो होनाङा गाज्रिबो मोननाङा। जोंना बाक्सु ओइ गायदे मा फुजा नायनो थांनो गारै मावजि फिसासो बामबाय दंहाय। आं एबार फुजा नाया खोमालै दुर्गा फुजाया बोसोरसेयाव खेबसेल' बेखौबो नाया होमबा नोङो। ओइ आंहाबा मा टेनसन नोंहाबा मा फैसा गैया थाखा गैया दखना गैया खानाय गेदगिदि बिदिबालाय अबाव फुजा नायनो थांनो दे गोसोआथ' दङमोन नायनो नाथाय आखायाव फैसा थाइसेबो गैयाबा गानलांनोबो दखना गांसेबो मोजां गैयाबा गस्लाबो गांसेबो मोजां गैयाबा मा होननानै मा मोखांखौ लानानै फुजा नायनो थांनो बेनिखायनो थाङालै आं एबार न'आवनो बेफोरबायदि मावजिखौनो बामबाय थानोसै होमबा। येस नोंसोरहा नायहैनोबा नायहैदो। ओइ गायदे नोंदि मावजि बामबाय थादों मुगैनाय मोना मुगैबा आङो बेफोरबायदि बामगौमोन नामा नोंदि आरो सोङो माने नोङो मानो मुगैनाय मोना। आं रावखौबो मुगैनायाव गैयालै जिब जुनारानो जा मानसियानो जा आं रावखौबो मुगैया मिथिबाय। आं मुगैनाय मोनसेहाय बाला सैमा मावजि होननायखौनो नायनो हाखाया आङो मानसिफोरखौबो साइस गैयि गैयिफोरखौ बै साइस गैयि गैयि गथ'फोरखौ बुनो लुबैसै आङो गोसोम बन्दा बन्दिफोरखौ नायनोनो सुखुवा आं बुनोसो लुबैयो। हामगौ बेफोरबायदि मुगैनो सोरबा सैमा मावजिफोरखौथ' मुगैयो मानसिखौबो मुगैयो नोङो देनां नोंनि फिसाला फिसाजोफोरा साइस गैयि गोसोम बन्दिदि जाबाय मा खालामो नोंलाय होमबानियाबो मुगैगोन नामा हामगौ नामा सोरबा मुगैनो जाम्बि जाम्बि खोथा बुंनाहाय नोङो गावनि गथ'नि बाथ्राया बेलेग दा आङो मुगैनाय मोनो नालाय मुगैनाय मोनो होनना बुंबाय आरोहाय बांद्राय गोसोम बन्दा बन्दिफोरनि खाथियाव थानोबो मुगैहाय आङो मोनबाबो मोनाबाबो मुगैनाय मोनो आं दा मा खालामनो। नोंनि गथ'फ्राबो देनां पाक्का गोसोम बन्दा बन्दि जागोनहाय नों खोब मिथिगौ दे आं गोसोम आरो आङो मा गोसोम मानसिजों हाबा जागोन नामा आं गोसोमबासो बा आंनि हौवाया गोसोमबासो गोसोम उजिगोन आं साइस गैयि गोसोम बन्दाफोरजों हाबा जाखाया मिथिबाय। थेवब्लाबो बेफोरबायदि मुगैनो हामाना मायबासो हामा दे आजिखालि जेबो हामा मोजां गैला मिथिबाय। थादो थांसै आङो बे सासे मानसिखौ ना नायनोनो बायो आङो फ्राय सानना लादों खोना गावखौनो गिलास मोखां लानानै बियासो गाजा हाग्रा रज'जोब्बाय आइना जुदि बेमार जायामोनबा आइयानो साफा खालामजोबगौमोन आरो आइनि देहायाबो बारा मोजां नङाना आब' जमुनाजों थांनोनो गोसो जाला माथो आइयाबो आंखौ अनग्रा जाफिनबाय नागारना थांनोनो बाबाय आङो न'खौ ओजों आरो जमुना आब'आ हारसिंनो जमुना आब'आ आंखौ खम गाज्रि मोनबाय बे जमुना आब'खौ फन हरनो खबर लानो साहसानो गैला माथो मा होननानै फन हरनो दा आङो साननैसोनि उनावनो थांगोन होननाया दिनै 20 दिनबो बारलायलांबाय आरोथ' आङो फैखालि साननैल' थागोन होननानै बुंबोदोंमोन नाथाय दासिमबो थांनोनो हायासै आङो आइनिया लोमजानायाथ' हामबाय हामनाया थेवब्लाबो दा आइखौ न'खौ गामिखौ नागारना थांनोनो गोसो गैला बेसेबा बोसोरनि उनाव न'आव फैनो मोनदों बिमाखौ मोनदों आङो नंगौ नंनाया आंखौ आइया होखारहरदोंमोन सानसे समाव नाथाय दाथ' आंखौ अनफिनग्रा जाबायना आं आइखौबो नागारना थांनो गोसो गैला थेवब्लाबो आब' जमुनाखौबो बोरैबा मोनो खबर लानो सानो आङो नोंखौ आब' नाथाय मा होननानै लानो आङो हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आब' आं नोंखौ थगायनाय बायदि जाबाय हाजारबाबो आंखौ आइया गोरलैनिफ्रायनो फेदेरदों फरायहोदों नालाय बेनिखायनो आइखौ नागारनोबो हाया दाथ' आरो आइया आदा गैयिखाय आंखौ बेसेबा अनो आदाखौसो दा रायो आंखौ राया आइ आङो सकआव थांना फैयो र' मा जागोन नोङो आइ मा मेथाइ जागोन नोङो बुंनाय आङो दा आङो माबासो जानो लुबैदों आयै जिलापि ओमफ्राय मम' जानो लुबैदों
दे लाबोगोन दे आङो थाथ' होनबा नोङो आं थांना फैनि र'। ओमफ्राय बेदर जानो नाय? जागोन दे आयै। ओमफ्राय फैसा दङ आरो नोंनियाव आयै? दङ आइ। नोंस्रा आइ थानायाव माखौ टेनसन लादों? अमा फाननाय फैसायानो दङ जोबजोबाखै आंनिया 10,000 मानि मोनदोंमोन। दे होमबा आयै आंनो जिलाफि लाबो ओमफ्राय मम' लाबो आरो फुजायावबोथ' जानांगोन ना। आयै दिनै फुजायाव थांगोन ना थाङा? नों थांगोनबालाय थांगोन दे। औ जागोन दे आयै गायदेखौबो लोगो लानांगोन र'। गायदे लानायाबो थांगोन खोमा। जोंसि बाजैयाथ' थांखानाय नंखाया बिनि अबस्था एसे बोरैबाना। दे जागोन दे आइ। आयै होमबा आङो ओंखाम संना दोनसै ना ओमफ्राय दालि संनि दे। ओंखाम गोजा संना दोनबाबो जागोन दे आइ आङो फैनानै ओंख्रिखौ संफैगोन। ओंखाम जाखांनानै दसे उन्दुना थाथ' जिरायना था। जागोन दे आयै। दे होमबा न'आवनो थाथ' दे आइ बरावबो थांनाङा। आं फैयागौलागि न'आवनो था। जागोन दे आयै। बेफोरबायदि अननाय मोनबाथाय आं बोरै नोंखौ नागारना थांनो हानो दे आयै। नोङो आंखौ बेफोरबायदि अननो नाङामोन ना। दा आं नोंखौ नागारना थांनोनो गोसो गैला। ओजों आरो जमुना आब'आ मा जागोन हारसिंनो। नोंखौबो नागारना थांनो गोसो गैला। ओजोंबो थांनो लुबैदों। थांनोथ' लुबैयाखै नाथाय जमुना आब'नि थाखाय एसे बोरैबा मोनगासिनो आङो। मा जागोन दा अन्थाव बाथावनो। आंखौ जेब्ला रावबो जायगा होआखैमोन जमुना आब'आनोथ' आंनो जायगा होदोंमोन। दा आरो आं बेखौनो थगायनाय रखम जाबाय। दा आरो फारसेथिं बिमानि अननाय मोननानै थांनोनो आं बाबाय। नागारनो हाला आङो। आंखौ बेफोरबायदि अननाङामोनलै आयै। दा आरो थांनो हाला नोंखौ नागारनानै। नोंखौ दिनै लायनोसै आं। ओंखारना था नोङो। आङो दसे उनाव लायनोसै। दिनैनो लांफैसिगोन होनबा? औलै सना मानोना नोंखौ बेसेबा नायनो लुबैना दंखायो आङो। औ आंबो। दे होनबालाय लांफै। र' ओमफ्राय आइया फैगोन ना फैयानो? आइयाथ' थाङा होननासो बुंदों माथो। दे बियो फैयाबाबो जेबो नङा दे। फैनोलाय हागौमोन थेवब्लाबो बियो फैयाबाबो आं नोंखौ लायनोसै। जागोन दे माजों फैगोन नोङो? न'नि गारिखौ लांसै आं। नोङो न'नि गारिखौ सालाया न' बारा? सालायालै एसे गिनाय मोनो आङो। माखौबा गिनाय मोनो? औलै सानसे एक्सिडेन्ट जादोंमोन ना। आंथ' आगोलो लेंग्रासो जाना दंमोन। फारनायाव थांनासो हामदों आंनिया बेमारा। नोंलाय माथो दिनैसो खिन्थाबाय आंनो। बावलायलांदोंमोनलै आथिङा हामनायखाय। बेसेबा गोबाव थादों आं मिथिगौ ना खरा जानानै। बोसोरसेनिबो बारा थादों। दा थेवब्लाबो हामबाय देनाय बा बै टाइमाव ओरैबायदि जादोंमोन आङो। आंथ' हिनजावखौनो मोननाय नंलासो सानदोंमोन। होमबाना नोंनिया बै नोंनि बुरै एक्सआ दंना गैयामोन? दङमोन दंनायालाय। होमबालाय मानोथ' हिनजाव मोना सानदोंमोन? जेनेबा एसे बोरैबा खालामोमोनलै बैबो बै टाइमाव। नुदोंना गोसोआ मोजां नंखाया बिनिया बुरै रैनो। औलै नोंसो मोजां नोंनि बायदि नङा बियो। बेनि थाखायथ' आंनो नोंखौसो नांगौ। आं बेनि बायदि नङाबो थां। सोरबा सोरबि दा सानगोन आंखौ लबावनो हाबा जादों होननानै नोंजों। गुबुनफोरखौ जेबो केयार खालामनाङालै। बुंग्राफोरालाय मा बिदिनो आरो बुंबाय थागोन। जेबो केयार खालामनाङा बिसोरखौ। आंनो दा नोंखौल' नांगौ नोंखौल'। नों जुदि आंखौ मालाबाफोर थगायनानै गुबुनजों थाङोना आं फाग्ला जागोन दे हले बिजुलि आं बुंना दोनखाबाय। आं थैगोन। मुलि जानानै थैगोन आङो। माबा मानो थैनायनि बाथ्रा बुङो? दिहुनखानाङा थैनायनि बाथ्रा। आंनि नोंखौ बेसे मोजां मोनो आंसो मिथिगौ। नोंसो खिजानिबा आंखौ गारगोन खोमा। ओहोलै गारा। मा कसम गारा। आंबो गारालै नों आंखौ टेनसन लानाङा। आं गुबुनफोरनि बायदि नङाथ'। मोनथिगौ आङो नों गुबुनफोरनि बायदि नङा होननानै। थेवब्लाबो गिनाय मोनो। मानो होनबा नों महर गोसाना। महर गोसा सिख्ला नुबाथाय सेंग्राफोरा गोसथोनो नागिरोलै। बयफ्रेन्ड थाखानायखौ मोनथिनाबो एकदम सेनानै गोसथोनो नागिरो मिथिगौ ना। आंनो नुबा बेफोरबायदि मानसै। अबसे नंमारगौ थेवब्लाबो आंनि गोसोआ बेफोरबायदि नङा दे। नों आंखौ मालाबाबो बेफोरबायदि सिख्ला साननाङा। साना दे सना साना। दे जिखि जाया ओंखारना था आं नोंखौ दसे थाना लायनो थांसै। जागोन दे। आंबो नोंसानाव थांनो लुबैदों नोंसोरखौ नायनो आदाखौबो गोसोखांदों नोंखौबो गोसोखांबाय थायो। आदायालाय मा खालामदों? खामानि मावगासिनो बियो। मोनफा मोननै मावना होनांगौब्रा आदानोबो नोङो। होयो बिदिनो मालाबा मालाबा। होगोन मायाबा मैगंफोरखौनो हाना होनांगौ मालाबा। जागोन दे नों फैखासिगोन माथो। थेवब्लाबो आं थाङागौ लागि। दे ओंखारदो सना। हाला आङो नोंखौ लायथानोसै। दसे थानानैनो लायनोसै आं। औ दे। येस टिल्लुआ आंखौ लांफैनो नागिरदों। आयै
थांखो जों फैलाय आयो मा जालायखो जेबो जायाखै टिलुआ आंखौ लांफैनो नागिरदों दुर्गा फुजा नायनो आंलाय मा हा लांफैनो नागिरदों थांबानो जाबाय आरो आयै नों थांला होमबा आङो थांला खोमाहाय थौना आयै नों आदाखौ नायनो लुबैयाखै आरो थांनोथ' सानदोंमोन र' ओमफ्राय न'खौबो बोरै गारना थांनो जादों आं खोबसो न'आव सना रुफा हिरा थानाय बायदि थांबा मा जायो देहाय दे थांगोन होनबा ओंखारना थायै टिलु लांफैनो नागिरदों गसाय दानो आरो दानो माने दसे उनाव दे आंलाय मा ओंखारनो दख'ना गानबानो जाबाय आंथ' जेबो देलायाबो नोंसो आयै आं दिनै जोबोद खुसि आङो बेसेबा थांनो लुबैखाना दंखायोमोन आयौ मा एसे मोजां टिल्लुनि न'आ थांबाथाय फैनोनो बायो आङो फिस्ला फिस्ला माबायदि आयु बिसोरनिफ्राय जोंहानाव फैबाथाय जोंहा न'खौ जि जाबोर रखम नुयो दाउनि गलार बायदिसो नुयो नुगोनथ' आरो बिसानि न'आ बेसेबां मोजां आंहा दुगैहैनोसै आयै जिनिरफोरखौ मोजाङै हुना लाखानोसै दे जिनिरफोरखौ मोजाङै हुख' टिल्लु जाबायसा नुबाथाय अबावबा सानगोन मा एसे गाज्रि थायो होननानै मा एसेबां खारा बिलाय होनना सानलायगोन थांनि र' आंना जिनिर दङ ना हा गोरनायाव जिनिर दं नामा नायनाय आरो नै उनथिंबो नाय दङथ' आरो गोरनायाव एसे लगाया जिनिरखौनो मोजाङै हुआबा सानफ्रोमबो जिनिर होबाय थानो आरो बानाय मोनोलै आङो बेनिखायनो दिनैनो मोजाङै जिनिरफोरखौ हुख'ना लानोसै दानो थां मा सानगोन बे टिल्लुआ जिनिर दागोफोरखौ नुबाथाय सिख्ला मानसि एसे मोजाङै थानांगौ मोजाङैनो थायोहाय आङो मा आयै माथ्र जिनिरखौसो आं सानफ्रोमबो हुनो बायो खाराब साला थां हुइथां जिनिरफोरखौ मोजाङै हुहैनि र' नोंबो हु बिजामादैनि न'आव थांनो नागिरदों आं नोंनि बायदि नङाहाय मा आं सानफ्रोमबो जिनिर हुयो बुरैबाबो नोङो हुमारो र' आं दुगैनो थांसै थां खाराबा जिनिरखौनो हुनो नागिरा खोनादोंना बिफा नोङो सगआव थांना फैनो ना सगआव थांनो बादों आं थांनो बादों औलै थांनो बादों नोंनो थांना फैथां थां नोंनो थांनो हायोमोन ना आं थाङालै बादों बे अखा बोथोराव दा आरो खम गाज्रि जाना दङ लामाफोरा गेब्ले थेब्लेनि हाब्रु गोजा थाङालै आं बादों थां नोंनो थांना फैथां लामायालाय अबावथ' एसेबां गाज्रि फाखानि गोजा माथो थेवब्लाबो बबेबा जायगायाव हाब्रु जाजोबलै आरे नोंनिसो खामानि दा नोंनो थां आंखौ लामा नायबाय थानाङा थांनो बादों आं उथियालै बे सासे हौवायाबो थांनो होबाथाय थाङा थांनो होआबासो थाङो बे हौवा सासेखौ बुजिखौनो मोना आङो थांनो होआबासो थांनो होबाथाय थाङा एकदम बोरैबाथार हौवायानो आंनिया सम ओरैबायदि रागा जोङोना आङो थाङा होनदोंना आङो माखौथ' नायबाय थाखो थांदोब्रा आं थाङा थां जागोन दे थांनाङा रावबो आंनो थांगोन नोंलाय मा थांनो होआबासो थांनो होबाथाय थाङा मालाबाबो मा जातनि हौवा नोंबो सासे बेसेबां गाज्रि बोथोराव आंलाय मानो थाङो मोजां बोथोरबा थांगौमोन थां लागिबा आंनो ओंखाम संना दोनगोन दे नाङा नोंनि ओंखाम संनायखौ आंनो फैनानै संफैगोन आरो मालाय जुमुनायानो संगोन जुमुनाया संगोनथ' आरो जुमुनाखौ आङो हेल्प खालामगोन जुमुनानि संनाय ओंखाम ओंख्रिखौसो मोजां मोनग्रा जाबायलै आं जानो नोंनिखौलाय बेसे जाबाय थानो आंगायबायब्रा बुरैबाय नालाय नोंनियाबो गोथाव जायो देनाय जायो नङा माबा खालामदों जुमुना नानिया र' थांनिल' रायज्लायनो मोजाङानो जादों र' साला हिनजावा थांदों बेफोरबायदिनोथ' सान्स होबाय थानांगौलै गोदै रायज्लायनो आंखौ नों थाबा आरो बारा सिथाब खालामनो हायाना आङो बारा रायज्लायबाय थानो हाया सानैबो लोगो नांनानै ओंखाम संनोसै एसे हेल्प खालामहैनोसै र' आंबो थांनि र' मानसियाबो दाग्लाम बिराद साइज जाबायलै समायनानो गोसोखाङो आं नोंखौनो मा जाबावनो बरिं मोनथारग्रा जाबायलै जिउफोरखौनो गार्लफ्रेन्डबो गैला बेबादिखौसो गोसोखांदोंलै फुजा सफैनायखाय बोसोरफ्रोमबो फुजा नायोमोन बेजों दा एबारलाय सोरजों नायनांगौ जाखोब्रा दुखु मोनोलै सानबाथाय बिखाखौनो बोरैबा दुब मोनलायलाङो आंहा दा बायसे जुदि आङो बिबारिखौ हौवाजों नुनांगौबा आयु आंनि गोसोआ बायख्लिजोबगोनलै मानसिखौनो दासिमबो बावनो हायाखै आङो नंगौ नोंथ' हाबायानो जाबाय नों संसारानो जाबाय थेवब्लाबो मानोबा नोंनि फारसे दाबो आंहा गोसोआव मायबा मोनसे दङ मायबा माने मा होनना बुंबावनो
अखायाबो हागासिनोलै लोगोफोर नै ज्राव ज्राव खोनालायबाय ओरैनोबो मोजां नंखाया गोसोफोरा बिनि सायाव आरो बोथोराबो बेसेबा गाज्रि माथो एबारलाय एबारनि फुजाखौ नायलालै आं बोथोराबो गाज्रि गोसोआबो गाज्रि मा होननानै नायनो थांनो गुबुननि जराफोरखौ नायनो थाङालै बेफोरखौ नुबाथाय आंहा बिखायासो खामगोन बे अखायाबो मा मोनखोब्रा है आरे आं फुजा नाया मालाय गुबुनफोराथ' नायगोन ना माबोरै नायगोन दा एसेबां अखा हानांगौ टाइमाव हले हायासै दा नै फुजानि समावसो दैबाना जालायबाय मा जाबावनो बोथोरफोराबो सोलायबाय आगोलनि बायदि नंलाथ' मानसिनि गोसोफोराबो सोलायनो हमबाय बोथोरफोराबो सोलायनो हमबाय गासैबो सोलायजोब्बाय दिनै मानोबा बिबारिखौ बांद्राय गोसोखांदोलै फुजाखायनो आंनिबा फुजाखायनो गोसोखांदों आं बे फाग्ला गोसोखौलाय आं माला बुजायनो हानोब्रा बिबारिखौ माला बावनो हागोन आङो बिकि आगैया थारैनो आंखौ खबरबो लाला माथो आंखौ मानो बेफोरबायदि खालाममारखो बियो आगै नोंथ' आंखौ मालाबाबो नागारना थाङा होनदोंमोन दालाय मानोथ' थांखो दासिमबो आंखौ खेबसेबो फन हराखै नों आंखौ थगायबाय दासिमबो नोङो फैयासै न'आव आंखौ जुदि दाला मादैमोना लाखियामोनबा आं सोरजों थागौमोन न'आव हारसिंनो नोंनि आइया दाबो लोमजानाया हामाखै आरो आंखौ बेफोरबायदि थगायथारबाय नोङो बिकि आगै सानाखैमोन आङो सानबाथाय बेसेबा दुखु मोनो गोसोखौनो गाज्रि मोनलायलाङो आङो दिनै आङो मादै लाहानाव थाफैनाया बेस दिनानो जाबाय थेवब्लाबो नोङो फैमारासै साननैसोनि उनाव फैगोन होननानै नों फैयासै दिनै 20 दिन मानि जाबाय ओरैनोथ' नोङो साननैल' थागोन होननानै बुंलांदोंमोन आंनि सिगाङाव बेफोरबायदि खालामगोन सानाखैमोन आं नोंखौ आगै नानि माहिमोन आदै जेबो नङा बिदिनो मा खालामगोन मा खालामामोन होननानै नोंजोंनो इसिङाव फैबाय एसे मदद खालामनो होननानै नोंसा मादैयाबो आरो सगाव थांदोंना बेनिखायनो हारसिं बरिं मोननायखाय नोंजोंनो फैबाय आङो हागोन दे आङो आदै आं हारसिङै संनो खावनो हागोन आंनो मदद नांलाया दे आं हागौथ' आं हिनजावफोरनि खामानि मावनो हागौ नोंसा मादैखौबो आङो मदद खालामोथ' मालाबा मैगं हाना होयो आलु एवना होयो ना एवना होयो ओंखाम संना होयो बेदर एवना होयो नाङा दे आदै आं एवगोन दे हारसिंनो नोंनि खानाया मार समायनालै जमुना औ आं लोब्बाय थायोना हना होनांगौ नामा नोंनि खानायखौ थौ आं हना होनि उनावबाबो संनो हागोन ओंखामखौ नाङालै आदै आं हखादों मोजाङै हना होगोन नोंना जेथो खाराखै नै खावफिबो दङ मार मोजाङै हना होगोनथ' आङो आरो खावफिफोरखौबो खारहोजोबगोन आङो थौ हना हैनि नाङालै आदै अबावथ' खावफि दङ गैया नै एसे एनैयालाय थाखागोन लाजिदों न' नोङो माबा आदै मादैया दानो फैनो जाथ'वाखै नामा थांनाय फन खालामहैनाय धै दासो मोनहैदों खोमा आरो नोंसा मादैयाथ' बेसेबा गोबाव थाखायो सग' हाथायफोराव थांबाथाय मानसिया मिल्किथारना दै फैबाथाय ओंखाम संनो हागोन दे थौ नोंनि खानायखौ हना हैनि खानजं दंखायो थेमा खानजंबो दंखायो थेमा दं नामा नोंनियाव गैयालै आदै आंनाव थेमाबो गैया खावफिबो गैया दङब्रा खावफिया बैलै नै आया माथो थांबायसो नोङो नानि मबाइलाव एसे खामानि दं र' आंनिया मार लाजिसैलै मानसियानो बोरैबा दाग्लामग्लाम गावदांदां एकदम सलिड खालै मानसियानो सलिड पारफेक्ट बिउटिफुल मार मोजां नुखायो आं मानसिखौनो बोरैबा दाग्लामग्लाम गावदांदां बिबथैखौनो एसेबां लाजियोनालै आंबो बिफा बायदिसो अनजानांगौ आंजों एसेबां मोजाङै खानाय हना होनो नागिरबाय गैया लाजिनानै थांबायसो मा जाबावनो रोसोलै नोङो रोसो गोसोखौनो हमथाना लाखिनो हाला मोनबाय आङो सेलग्राया अबावबा फैसा मोनदों आंनो 500 फैसा होनो फैनो नागिरदों आयु आं माने खुसिखौनो लाख'नो हाला 500 फैसा होफैनो नागिरदों साला आंनि गावनि निजिनि बिमायानो आंनो 500 थाखा होफेराखै मा 500लै 100 200 खौनो होफेरा
बे मैथास्रिया गावगायनि फिसाजोनि थाखाय जेबो अननाय होननायानो गैया। मा एसेबां बिखार जानि मानसि बिलाय। नाथाय सिलब्राया आंनो दिनै फैसा 500 होफैनो नागिरदों। मा एसे मोजां नोङो सना। आं नोंखौ बारानिफ्राय बारासिनसो मोजां मोनग्रा जालांबाय। औ सिलब्राय, आं नोंखौ मोजां मोनो। आइ लाभ इउ। नाथाय नोंसो आंखौ मोजां मोनो ना मोना? नाथाय दा आं बुंना लानोबो हायाना, साहसानो गैया। आंखौ जुदि सिलब्राया लोगोल' सानो मा जागोन? नाथाय आंथ' बेखौ गावनि बयफ्रेन्ड सानना लायो। आंनिबाथ' सिलब्रायाबो आंखौ मोजां मोनो। मानो होनबा बियो आंखौ बेसेबा मदद खालामखायो। फैसा थाखा होबाय थायो। दिनैबो 500 मानि होफैनो नागिरदों। आंखौ जुदि बियो मोजां मोनामोनबा फैसा 500 मानि होफैगौमोन आरो। ओइ जायदुं। आया, नों सफैबाय? माथो सानबाय दङमोन नोंहालाय? बिदिनो मायबा मायबि सानबाय दङमोन आङो। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबाय दे नोंखौ। आयु, मानसियानो मा एसेबां सोलायथारबाय। बा, माथो बडि सडि ओंखारलायबायलै। जिम खालामो ना मायो नोङो आजिखालि? बिदिनो न'आव ओरैनो। सिलब्राया माथो बांसिनसो समायना जासिनबाय आगोलनिख्रुइबो। दा आरो मानसिया सेंग्रा गिदिर जाबायना, बेनिखायनो बांसिन हेन्डसाम जाबाय। ओमफ्राय मा खौरां? बा, माथो सानफ्रोमबो खबरखौनो लाखायो। आरो सोंबावदों नोङो? दहायल'सो बुंदोंमोन खोमा गाज्रि होननानै। आरे दहायनियाथ' दहायनि, दानि खबरा मा? दाथ' बेसेबा मोजां। मानो होनबा नोंखौ दिनै लोगो हमनो मोनदों। दिनैसो नोंखौ नुबाय। बेसेबा गोबाव जाबायमोन नोंखौ नायनो लुबैनाया। गावखाया आंखौ लोगोखौनो हमनो नागिरा। लोगो हमनोथ' सानो, नाथाय बिदिनो माबा मोनसे प्रब्लेम जाबाय थायोना। आंहाथ' प्रब्लेमानो प्रब्लेम। बिमाया गांसे दख'ना बायना होदों। आयु, माबायसि बोराय मडेल, बोराय बेजों मा होननानै दुर्गा फुजा नायनो थांनो। खम दामिनिसो आंनिया दख'नायानो। खम दामिनि दख'नाया दख'ना नङा आरो। आंथ' सिम्पोलफोरखौसो मोजां मोनखायो। थेवब्लाबो एसे मोजां जानांगौहाय। दा नोंसा आइयाबो फैसा गैयाना जायदुं, अबेनिफ्राय बायना होनो। थेवब्लाबो दि नोंनो दख'ना बायना होदों, बेखौनो रंजा। गुबुनफोराथ' बेखौबो मोनबावाखै। मोनाखैसो जागोन, मालाय बयबो बायदों मोजां मोजां दख'ना। सोरबायाबा बिबार ब्रेन्ड, सोरबायाबा झुमका दख'ना, सोरबायाबा मायबा मायबि। आंनियासो एकदम बोरैबाथार। गानना थांनोनो लाजिनाय मोनदों आं दा। जेबो नङालै, नों मानो बेफोरखौनो सानबाय थायो? गाननो मोनबानो जाबायना। आरो गासैबो दख'नाखौनो मोजां नुखायो माथो। खम दामिनिबाबो दाम गोसानिबाबो आं गासिबो दख'नाखौनो मोजां नुखायो। सिम्पोलफोरखौथ' बांसिनसो मोजां मोनसिनो। मोजां मोनाहाय मा आङो। दे, आं उनाव मोजां गांसे बायना होगोन दे। जागोन दे। ओमफ्राय सिलब्राय, नोंदि आंनो दिनै 500 फैसाखौ होनो फैदों, अबाव मोनदों नोङो? बिदिनो थाइसे थाइनै जमाय। नोङो जोबोद मोजांलै। आं नोंखौ बिदिखायनोथ' बेसेबा मोजां मोनो। जेनेबा बेस्ट फ्रेन्ड सानना लायो। बयनिख्रुइबो साबसिन लोगो। नंगौ नामा? नाथाय आं दि नोंखौ लोगो साना, नोंखौ लोगोनिबो सायाव सानो आङो।